एमपि इलेक्शननि उनाव मोनसे खोन्थाखौ गोसोखां जेरै लावखारफ्रा सादाखौ लावथि खर'जों नायो बेफोरबायदि नाजासिगोन। लाइमुथि हालाम नैबे जोंनि खंग्रिं हालाम बेफोर हालामफोरखौ एनडिबि एफेक्टेड एनडिबि थाग्रा आबसु एरिया होननानैनो थांनाय 17 बोसोराव खाम्फा बरगयारी बिथाङा जेबो हान मावखायाखै। जोंनि प्रजेक्टआ मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव गोदोसोनाय हालामखौ बोखांग्रोनायानो गुबै थांखिखा। गतिके लाइमुथि हालाम नैबे जोंनि खंग्रिं हालाम बेफोर हालामफोरखौ एनडिबि एफेक्टेड एनडिबि थाग्रा आबसु एरिया होननानैनो थांनाय 17 बोसोराव खाम्फा बरगयारी बिथाङा जेबो हान मावखायाखै। दिनै मैया बिथाङा मोनसे बिथांनि स्टेटमेन्ट हगारनाय नुदों आं जों जेबो मावाखै होननानै। आं नंखायनो खुंग्रिङाव फैनानै बिपिएफ पार्टिखौ मानव गेदेर प्रमद बर' लिरनाय कमिउनिटि हलाव मिटिं खालामनो खावलायदों। खुंग्रिङाव फैनानै बिथांमोननि बुलेट प्रुफ गारिफोरखौ लांनानै जों बानायनाय नैबे दालां साजों सालायनो आं बिथांखौ खावलायदों। खुंग्रिङाव फैनानै जों दा बावहाय गोबां इरिगेसन प्रजेक्ट लाबोबाय। बे इरिगेसनफोरखौ बेखेवनायाव बिथाङा जोंनि जानानै फिथा हानो आं खावलायदों। गतिके गोबां खामानि जों मावगासिनो दङ। देग्लायनि दिनाव जोङो 23 किल'मिटार सिसि ब्लक आरो ब्लेक टपिंखौ जों लाबोदों आरो मोनसे दालां दा फाउन्डेसन खालामबाय। दिनैनिफ्राय खामानिया स्टार्ट जासिगोन। लाइमुथि दालाङा जोंना सेंसन जाखाबाय। गतिके साहा ओनसोलखौ जौगाहोनायनि थांखियानो जोंनि गुबै थांखि। दाखालि बावै बिथाङा होनदों कुनु मेडिकेल साब सेन्टार बानायाखै होननानै। लाइमुथियाव जोङो मेडिकेल साब सेन्टार गायसनहैदों आरो दा मोनसे साब सेन्टार गायसनबावनो आं जायगा नागिरगासिनो दङ। जानो हागौ बियो ओरैजाय जोंनि मा होनो थाइखाजरा सारियालि साइडजों मोनसे साब सेन्टार जों गायसनगोन खोब खम समनि गेजेरावनो। गतिके बिथांमोना जा बुंदों बिथांमोना बुंदोंल', जों खिन्थु मावदों। एमपि इलेक्शननि उनाव मोनसे खोन्थाखौ गोसोखां जेरै लावखारफ्रा सादाखौ लावथि खर'जों नायो बेफोरबायदि नाजासिगोन। बनसु बिथांमोना जे सरकारनि जे बेनिफिसियारिफोर न' मुलाम्फागिरिफोर बिथांमोननि न' थांनानै लुफुंजायैखौ नायगिदिंनानै ससियेल मिडियायाव भाइरेल खालामबाय थादों। 90% बिपिएफनि समनि खामानिया जायाखैमोन। बनसुनि गोबां दैदेनगिरिफ्राथ' जान्था नार्जारि जान्था बसुमतारी गोजासो। गतिके बेयाव बुंनांगौ जेबो खोन्था गैया। मोनसे फोसावथाय बाजाज बेग लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझार सोहोराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया फैगौ 6 मार्चनिफ्राय 12 मार्चसिम मेगा लन आरो एक्सचेन्ज मेला होगासिनो दं। दावहारु अट' एजेन्सियाव बायगिरि बिथांमोना लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाजाज बेग लानो हागोन। नोंथांमोना क'क्राझार सोहोराव थानाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय मेगा लन आरो एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो दावहारु अट' एजेन्सि श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय गंनै हेलमेट फ्रि, 5 लिटार पेट्रल फ्रि, बाइक बायगिरिफोरनो फ्रि एश्योर्ड गिफ्ट हरनाय जागोन आरो एक्सचेन्ज खाबुआबो एभेलेबल जागोन। आरोबाव मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाजाजनि बाइकखौ आवग्रिनानै दोननो हागोन आरो 5% डाउन पेमेन्टआवनो बाइक लानो हागोन। लोगोसे गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय 6000399187 आरो 8822018193 जानबुं नाम्बारनि गेजेरजों फन खालामनानै मिथिनो हागोन।